आलादा मोनसे सोंथि एक्स बिएलटिनि आफादगिरि बिथांखौ नटिस हरनायनि सायाव बिथाङा नोंथांनि एगेन्स्ट होद जाम्बा बे जायलायालाय मा लिडारा सोर आंसो आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं Oh my God! जाम्बालाय बेहा गैला बेहा सेस जों ইউপিপিএলৰ নেতাসকল যদি সময় আহি পেলাই আপোনালোকৰ গাঁৱত আহে তেতিয়াহ'লে সুধিব লাগে কি আপোনালোকেতো হাগ্ৰামা একো বনোৱা নাই বুলি কয় হাগ্ৰামা বনোৱা 275টা ইৰিগেশ্যনৰ বাহিৰে আপোনালোকে এটা ইৰিগেশ্যন বনাইছে নেকি আমাক কওক এই কথাটো বুজিব লাগে लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय जिंगाबिल ओनसोलनि खुलुमबाय किटांकि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय गिबियाव रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनै आङो ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैदों जाय भिडिअखौहाय रायजो राजाफ्राबो नेनानै दङमोन बै समावनो एमपि बिसायख'थिनि सिगांनो आङो बे मानसिनि सोमोन्दै गोबांथार भिडिअ बानायबोखाबाय सानसे नङा सानसे खाम्फा बरगयारि सारा बिपिएफ पार्टिखौहाय नागारगोन होननानै जोङो एमपि बिसायख'थिनि उननिफ्रायनो खाम्फा बरगयारि सारखौहाय मेल मिटिंआवहाय बिपिएफ पार्टिजों थाफानाय नुबोखायाखै दा बे बाथ्राखौहाय नुनानैनो बेफोर नुथायखौ नुनानैनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खाम्फा बरगयारि सारा सानसे नङा सानसे बिपिएफखौ एंगारगोन होननाया दिनै फाइनालि मैयानि समावहाय रिजिगनेशन लेटारखौहाय होमारबाय हाग्रामा महिलारि सारा ससियेल मिडियायाव बुंदोंमोन बिथाङा लोमजादों खोमा दिल्लीयाव थांदों खोमा होननानै नाथाय हाग्रामा महिलारि सारा खाम्फा बरगयारि सारनि जे नागारगोन नैबे नागारगोनखौहाय बिथाङा आन्दाज दंखायोमोन मिथिबाय दा रायजोफोर नाथाय बिथाङा ससियेल मिडियायाव थगायनो थाखायसो बेफोर बाथ्राखौहाय बुंदोंमोन माला गानब्लासो फोथायगोन होननानै बुंनायखौहाय जोङो खोनादों दिनै माला नङा बिथाङा फाइनाल रेजिगनेशन लेटारखौनो गथायनानै होबाय दा बिपिएफ पार्टिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारा बिपिएफखौ मानो एंगारखो जानो हागौ खाम्फा बरगयारि सारा बिपिएफ पार्टियावहाय थानानै जेबो खामानि जानाय नंला बेखौ नुहुरबाय बिनि खारनावनो बिथाङा एंगारबाय पार्टिया मोजांब्ला माब्लाबाबो रावबो ओंखारनाय नङामोन रायजोफोर जोङो सिगांनिफ्राय नुबोखाबाय बिश्वजित दैमारि साराबो ओंखारबाय ओरैहाय चन्दन ब्रह्म साराबो ओंखारबाय बि सावरायग्रा साराबो ओंखारबाय गासैबो आं नामफोरखौ बुंला दा फैयै फैयै खाम्फा बरगयारि सारा आरोबाव ओंखारबावबाय दा अब्ला रायजो राजाफ्रा मा बुजिखो बिथाङा दिनैसिमबो बबे पार्टियाव हाबगोन बिनि डिटेल्स गैथ'वा आं सानो मास मोनसे मोननैसो बा मास मोनसेसोनि गेजेरावनो बिथाङा बबेबा मोनसे पार्टियावहाय माला गानगोन रायजोफोर नोंथांमोनाबो नायबाय थाब्लानो जाबाय सिगांबो हाग्रा बिफाननि मन्थ्रि रन्जित बसुमतारी सारा बुंबाय थाखादोंमोन खाम्फा बरगयारि सारा सानसे नङा सानसे बिपिएफखौ नागारगोन होननानैहाय बिथाङा 100% खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारगोन होननानै बुंदों दिनै बेनो जामारबाय रायजोफोर बिपिएफ पार्टिनि गुदि मुरा आगदा आगसि खामानि मावग्रा चन्दन ब्रह्मजों लोगोसे थाफानानै खामानि मावग्रा खाम्फा बरगयारि सारा दिनैहाय बिपिएफ पार्टिखौ नागारबाय अब्ला जोबोद दुखुनांथाव नङा बिपिएफ पार्टिनिफ्राय सोर दंबावो बिपिएफ पार्टियाव जों मोनथिनो मोननाय बिपिएफ पार्टियावहाय गोख्रों मावथि सासेबो गैला रायजोफोर जिर' दा बेखायनो आं बुंदों कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय नोंथांमोना बिपिएफ पार्टिखौ लाजि फोनांबाय बिपिएफ पार्टिया बिसोर साब्रै मानसिनि थाखायनो मान सन्मान गैयै जागासिनो दङ ओरै फारसेथिं बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बाथ्रा बुंनायफ्रानो एकदमबारे सिमा गैया माबायदि मानसिखौ माबायदि रेसपेक्ट खालामनांगौ माबायदि मानसिखौ माबोरै बाथ्रा बुंनांगौ बबे मेल मिटिंआवहाय मा भाषण होनांगौ बेफोरनि जेबो
नलेजआनो गैया रायजोफोर अब्ला माब्रै बिनि आखान्थिनि गोरों गोरा नलेज गोनां इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा बोरैहाय नागारा जानो आरो फारसेथिं बिथांमोना नुहुरखाबाय बिपिएफ पार्टिजों थायोब्ला जेबो खामानि जाला दा बेखौ नोजोर होनानैसो दैदेनगिरिफ्रा बिपिएफ निफ्राय एंगारदों नङाब्ला ओरैनो एंगारा नाथाय आं नुदों नोंथांमोनाबो मिथिखागौ सोर बायदि इउटुबार्सआ अपोजिशनजोंहाय थानानैहाय खामानि इनडाइरेक्टलि भिडिअ बानायो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ आं बेखौ बुंनांगौ गोनां होननानैहाय आं सानना रायजो दा बिसोर बायदि इउटुबारफोरखौहाय आं सिदा बुंखायो बिसोरो गोजोननाय होननायखौहाय बिसोरो मिथिया बिसोरो साननो जाहैबाय गाव गावनि मोननो गोनां मोनथाय गाव गावनि हास्थायनाया जाफुङोब्लानो जाबाय होननानैहाय बिसोरो सानो फिउचारखौ नाहरनानै गाव गावनि फिसा फिसौनि सोमोन्दै बिसोरो साननो रोंगौब्लाबो गाव गावनि न'खरनि थाखायल' सानग्रा सासे इउटुबार रायजोफोर मिथिबाय दा बेनिखायनो आं बुंबाय थादों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोजोनना फैबाय नाथाय बे गोजोननिफ्राय आरोबाव गोजोनसिन बानायनो थाखाय जोङो सरकार सायख'नो गोनां सोरबायदि सरकारनि दैदेनगिरिनि बासनखौ जोङो खोनासंनानै खामानि मावनांगौ नै बेफोरखौहाय जोङो मोजाङै बुजिनानै लानाया मोजां दानिया फै खाम्फा बरगयारि सारनि खोथाखौ दोनथ'नोसै बिक्रम दैमारि बिथांनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनि रायजोफोर गिबियाव आङो बिक्रम दैमारि सारा मा गेरेन्थि मावनानै लाखो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होग्रोनो खोनासं खामानि गैया रायजो राजाफोरजों एसे नुजाथि फैदों लाफा लांनो फैदोंमोन अर्गेनिक जायोना अर्गेनिक आं लाफा लांनो फैदोंमोन रायजोफोरजों लोगो मोनलायबाय दा बेयावनो ज' रायज्लायनाय जाबाय जोंहा बे जोंहा जिहेतु हानि समस्या दङमोन दा बै समावलायनो सोरबा हानि खामानि मावनो दायथ' लादोंमोन नायं दा बेयाव खोनाबाय सोरबा जोंहा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा हानि खामानि मावनो दायथ' लादोंमोन फैसाबो खांदोंमोननो लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय सोरमोन बेबा नङा होमबा दा बिनिखाय हा नाम खालामनायनि मुङाव दुखिया मानसिफोरनिफ्राय फैसा खांनानै जानाय बे खोथाखौ खोनानानै दुखु मोनफैदों खिन्थु जोंहा चरन सारनि नाजानायाव आरो नंगौ मावनायालाय बिथांमोनाबो मावदोंमोननो बेखौ जों बिथांमोनाबो नंगौखौनो फोरमायदों खिन्थु फैसा खांनाय मा खांनाय बिथांमोना खालामदों होनना जों खोनादों बेनिखायनो जों दुखु फोरमायदों जेन बिब्दि खालामा बिखाय बिदि प्रग्राम गैयामोन जों बेरायनो फैनाय हिसाबै फैदों आरो बेयाव लाफाया बिराद मोजां जायो होननायखाय आं लाफा लांनो थाखाय फैदोंमोन दा बेनिखाय आंहा बुंनांगौ जेबो गैया रायजो राजाखौ हामबाय होनदों बिदि अननाय आरो स्रायै बिदि रायज्लायनो मोननायखाय आङो रायजो राजाखौ बे आस्राबारिनि रायजो राजाखौ हामबाय होनदों निश्चय बिथाङा अर्गानिक लाइ लाफा मैगं बायनो थांनायावहाय जानो हागौ बिथाङा सोरजोंबा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय सिखाव महरै इउपिपिएल पार्टिखौहाय बदनाम खालामनो माबा मोनसे कुइसन सोंनानै लादों जानो हागौ आरो बेयावनो रायजो राजाफ्राबो सिगांनि गारबोनाय जाथायफोरखौ लानानै आरो दानि सोलिबाय थानाय सरकारा मावनो हास्लाबैखौ नुनानैहाय बेयावनो सोरबा अपोजिशन पार्टिनि मानसिया बिनोहाय माखासे बाथ्रा थुनानै होदों जानो हागौ नोंथाङा अर्गानिक लाइ लाफा मैगं बायनो थांदोंमोनब्ला बेफोरबायदि मानो पलिटिक्स खालामहैनाय बेयावथ' रागा जोंजाखागोन आरो नोंथांनि जि बुंनाय राव बेयावबो नोंथाङा एकदमबारे सानना हौवा बाथ्राखौहाय गोदाव सोराव बुङो गाव गावनि पलिटिक्सनि थाखायनो गावखौनो गाब्रनानै लायो दा जों खोनादोंना आबसुनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा बिथांमोना बिक्रम दैमारिखौहाय जिंगा बिलाव थाङोब्ला होसोनायनि बाथ्राबो बुङो खुलुमबाय खौरांगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे खौरां फोसावनायाव जों हेफाजाब थाखाय आरो साफ्रोम खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय बे खौरां मेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे खौरां फोरमायहरनो हास्थायदों थांनाय 31/1/2025 शुक्रबार मैयानि समाव डिजिटेल बड' निउसाव जोङो मोनसे खौरां नुनो मोनदों बे खौराङा जाबाय बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बिसोरो
जोंनि जिंगाबेल हालामनि सिङाव थानाय आस्राबारि सेन्टाराव फैनानै जोंनि जिंगाबेल हालामनि जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मुं सोनायखौ जों नुनो मोन्दों। बिथाङा जेबो गुमुर मोनालासिनो गुदि बिजौ मिथियालासिनो बिथाङा फैनानै जोंनि जिंगाबेल हालामनि एबसुनि दैदेनगिरिफोर आरो साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बिथाङा सोंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो जोंनि गोसोआव दुखु मोन्दों। बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सायाव एसे साननांगौमोन जे बे जिंगाबेल हालामाव मा थासारियाव दङ बा जिंगाबेल हालामनि माखासे जेंना जेंथोफोरखौ बिथाङा बुजिया सोमजियाखै। बिथाङा डाइरेक्टयै माखासे बाथ्रा बुंनायखौ जोंनि जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोंखारिदों आरो बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै जोङो बिथांखौ सोंखारिदों। नोंथाङा लाफा बायनो फैनायाव नोंथाङा जानला मोनला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा मुं सुदों। नोंथाङा जिंगाबेल हालामाव मानि थाखाय फैदों जों मिथिया। नोंथाङा नोंथांनि मुलाम्फानि थाखाय बा नोंथाङा बेरायनो फैयोब्ला बा नोंथाङा माबा मोनसे खालामनो फैदोंबा बे नोंनि गोसो। नाथाय बिक्रम नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव जानला मोनला खोथा बुंनो हायोब्ला जोंनि बे जिंगाबेल हालामाव फैनानै नोंथाङा बेबायदि बुंनो मालाबा हानाय नङा। जों नोंथांखौ वार्निं होदों। नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोरबायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबेल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया। मानोना नोंथाङा जोंनि जिंगाबेल हालामनि दुखु सुखुखौ नोंथाङा मिथिया, बिदि जारिमिनखौ नों मिथिया आरो जों माबोरै थांनानै दङ, माबायदि अबस्थायाव थांनानै दङ, माबायदि परिबेकआव थांनानै दं नोंथाङा जेबो मिथिया। बेनिखायनो नोंथाङा लास्ट वार्निं होदों। नेक्स्टबाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबेल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबेल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन, नोंथांखौ होसोनाय जागोन। आरो नैबे होसोनाय बाथ्रा बुंनाया बेखौहाय गाज्रि मोनग्रा इउटुबारफोरबो दङ रायजोफोर, मिथिबाय दा? बिसोरनि साननाया जाहैबाय बिसोरबायदि गाज्रि एरग्लुंनानै होग्रा आरो बेबायदि गाज्रि बाथ्रा बुंग्रा, नंखाय बाथ्रा फोसावनानै होग्रा बिसोरबायदिखौनो बेबायदि इउटुबारफ्रा मोजां मोनखायो। जेराव नोंथांमोना नुदों सासे गाज्रि मानसिफोरखौहाय फोसाबनायावबो रागा जोंनाय, अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबां सायख'नांगौ दङ रायजोफोर। दिनै बेखायनो आं बुंबाय थादों, बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो रिन्जय गोदानै बिपिएफआव जइन जानाय, नोंथांमोना बिपिएफ पार्टिखौ लाजि फोनांगासिनो दङ। बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारी सारखौहाय नोंथांमोना लाजि फोनांदों आरो नोंथांमोननि थाखायनो 4 बोसोर 5 बोसोरसिमहालागै बिपिएफ पार्टिया जेनबोगासिनो दङ रायजोफोर। बिक्रम दैमारिनि, कास्टम बसुमतारीनि सान्दुं अखा खुगा फुवार बाथ्रा बुंबोनाया मोनसेबो रज'वाखै। समासो दिन्थियो नैबे मुगायावहाय बर'नि गेजेरावहायबो रोंद्रायि गैला, गासैबो रोंजोबो, बयबो बुजिजोब्बाय। बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे सोलायनो नाजादो। दा जों नुखाबाय बिपिएफ पार्टिनि बायदिब्ला पलिटिक्सआनो हाग्रामा महिलारी सारनि धोन। अब्ला बिथाङा रायजो राजाखौलाय बहाथो अनसायनो, रायजो राजानि थाखाय बहाथो बिथाङालाय साननो? दा बिथाङा आखाइ हमनोबो गोसोआनो गैया। अब्ला बिनिफ्राय बांसिन दुखुनांथाव आरोबाव बिपिएफ पार्टियाव मा दंबावो रायजोफोर, ना मा बुङो रायजोफोर? स' अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो हायोब्ला आंनि भिडिअखौबो नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।